साइकेल रैली खालामनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासै बिबानगिरि आरो लोगोसेनो उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरिजों लोगोसे गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो जिल्लानि सिङाव थानाय दाफ्रोमबो आन्चलिकनि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे गासै साइकेल सालायगिरि आरो बर' साहित्य सभानि प्राइमारिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बे हाबाफारियाव बाहागो लानाय गुबुन गुबुन फरायसालिनि मानगोनां गाहाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नोंथांमोन आरो सोलोंसा फरायसुलि बिथांमोन दा गिबियाव आङो आंनिफ्राय गोलाव बुंनो नागिराखै जिहेतुके बेयाव खोनासङोब्लाबो जों गासैबो दैदेनगिरि प्राय उद्देश्यखौ मोनथिनाय 10-15 जननि अनगायै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा माइ मादार टां आरो माइ एजुकेशन बेखौ थांनाय 3-4 बोसोरनि सिगां मोनसे जोंनि बर' हारिनि राव आरो बिजोंखौ फोथांना दोननाय उद्देश्यजों फरायसाफोरखौ अर्थात बर' हारिनि फरायसाफोरखौ बर' बिमाजों फरायनो थाखाय थुलुंगा होनाय हाबाफारिखौ मावबोदोंमोन। नाथाय थांनाय दाख्लै गलाघाट सेसनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि डेलिगेट्सआव आरोबाव फिनै बेखौनो गोख्रों मोनसे रेजुलेसन हिसाबै बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ बेनि खमायलांनाय इनरलमेन्टखौ आरोबाव बारायहोफिननो थाखाय आरो लोगोसेनो गावनि बिमा रावजों फरायनानै गोग्गो सोलोंथाइ मोनहोनायनि जे थांखि बे थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय मोनसे सोमावसारनाय लाबोनो थाखाय थांखि लानाय जादों। दा बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बे थांखियाव दुलाराय बर' माहारिनि बर' थुनलाइ आफादनि गोग्गोम मोनसे हेफाजाबजों दिनै बे बर' समाजनि गेजेराव जांख्रिथाय हिसाबै बा जांख्रिथाय महरै खामानि मावनो थाखाय थि खालामदों। दा बिनिनो गिबि दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों आरो लोगोसेनो बर' साहित्य सभानि हेफाजाबजों दिनै गोलावथार मोनसे साइकेल रेलि खालामनानै जोंनि हारिनि सुबुंफोरखौ मोनसे साग्रिद खालामनो थाखाय बर' हारिनि गेजेराव मोनसे एवारनेस लाबोफिननो थाखाय बर' हारिनि उन्दै फरायसाफोरखौ गावनि बिमा राव बा गावनि बिजोङाव स्कुलाव इनरल खालामफिनहोनो थाखाय बुंबोनाय जादों आरो खावलायनो थाखाय दिनैनिफ्राय बेखौ जुरिजेनबाय आरो बेखौ गामि गामि दखरा आरो प्राइमारि आरो लोगोसेनि इउनिट कमिटिया थांनानै बर' बिमा बिफाखौ मोनसे जांख्रिथाय महरै सोमावसारनाय महरै लाहोनो थाखाय गिबि दिनै जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा लानायनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै साबायखर बावदों आरो गोलावथार बुंनो नागिराखै आरो बेयाव जिरायनाय फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोना फैबाय थानाय समाव गावनि बिमा रावजों फरायनानै गुन गोनां मोनसे सोलोंथाइखौ लानायाव गावनि फरायसालियाव 100% समायखौ होनानै गावनि जे केरियार बेखौ बनायहैनो थाखाय फोरोंगिरिया जेसेबां हायो बिनिफ्राय बिख'नानै लानाय बे खामानिफोरखौ मावहोनो थाखाय जोङो खावलायबोदों। दा दिनै गोलावथार साइकेल सालायबाय जोंनि दखरानि बिबानगिरि नोंथांमोना आङो सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै नोंथांमोनखौ आङो गोरबोजों साबायखर जासिबाय। मानो होनब्ला दिनै बेयाव 200-300 जनब्लाबो गार्जेनफोरखौ लिंनायनि मोनसे सुबिदाफोरखौ खालामनानै दखरा आफादा होनांगौमोन बेखौ बिथांमोना खुब सम्भब हास्लाबासै। आरोबाव गोबांथार गुदि फरायसालि दङ जोंनि आन्चलिकआव खमैब्लाबो बै गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लाबोजोबनानै मोनसे जोंनि मिशनखौ मोनथिहोलायनायनि बेयो मोनसे खाबुमोन। दा बेखौबो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खामस्लाबनो हायाखिसै। बे फैबाय थानाय समाव आरोबाव बे रोखोमनि मेसेजआ रायजोनि गेजेराव मेसिभ मोनसे
मेसेजआ जाहाथे मोनहैयो बेखौसो आं आसा फारिबाय। आरो लोगो लोगोनो बेयाव बाहागो लानाय दुलाराय जोंनि बर' फरायसा आफादनि जिल्लानि गासै बिबानगिरिफोरनो आङो नोंथांमोननो साबायखर जासिदों। मानो होनब्ला बे समाव जोङो गुबुन गुबुन खामानि थासेयावबो बर' रावखौ बर' बिजोंखौ फोथांना दोननो थाखाय आरो बर' बिजोंजों फरायनानै गावनि सोलोंथाइखौ लाहोनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय दिनै खस्थ' खालामनानै साइकेल रेलिखौ जोङो स्टार्ट खालामबाय। आरो बेजों फैबाय थानाय 2-3 बोसोराव जोंनि बर' मिडियामनि बिजोंनि फरायसालिफ्रा थांनानै थाथों। मानो होनब्ला दिनै सरकारजों सावरायनायाव गोबांबार खेब जिहेतुके आंबो सासे उइटनेस हिसाबै गोबां सावरायनायाव थाफानो मोननाय हिसाबै थोंजों जोंनि गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालियाव फरायनाय जोंनि फरायसाफोरनि अनजिमाया बेसेबां खमायलांदों बेखौ थोंजोङै सरकारनियाव जोङो फोलायालासेनो सरकारा थोंजों जोंनो आसि दिन्थिनानै होदों। मानो थाखाय इनरलमेन्टआ खम जादों। बे इनरलमेन्टखौ बारायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावनांगौ। जुदि मावाब्ला नैबे स्कुलखौ एमालगामेसन खालामनाय जागोन। नैबे स्कुलखौ 2 बोसोरनि उनाव मा खालामनाय जागोन, फोजोबनाय जागोन, जेनेबा मार्च आप खालामनाय जागोन। बे रोखोमनि अर्डारफ्रा गोबांबार ओंखारबाय। दा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभाजों गोबांबार आसाम सरकारजों सावरायनानै आरो 2 बोसोर जोंनि स्कुल एमालगामेसन खालामनायखौ दोनथ'होनो थाखाय बुंलायनाय जादों। नङाबाथ' माब्लाबानो जोंनि गुदि फरायसालिया, गेजेर फरायसालिया, गोजौ फरायसालिया एमालगामेसनाव थांजोबोब्ला गोबां गामियाव थानाय गुदि फरायसालिफोरा जोबसिगौमोन। दा बे रोखोमनि हमय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिलायनानै दुलाराय बर' माहारिखौ गुदि फरायसालियाव गावनि गथ'खौ इनरल खालामनांगौ बुंबोनाय जादों। बेनिखायनोथ' दिनै सनितपुर, बिश्वनाथ जिल्लाफ्राव माने फोरोंगिरि गैयाब्लाबो 30 जन 40 जन इनरल खालामनो मोननाय बे परिबेखखौ नुदों। बेनिखायनो थांनाय बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बैफोरबायदि स्कुलाव साफा फोरोंगिरि थिसनलायनाय जादोंमोन। जोंनि उदालगुरियावबो गोबां गुदि फरायसालियाव जोंनि जिल्लानि खावलायनाय बायदि, आन्सलिकनि खावलायनाय बायदि फोरोंगिरिफ्रा खम बेथनावबो फोरोंनो थाखाय थियारि जादों। बेनि कारना जाबाय जोंनि रावखौ, जोंनि बिजोंखौ फोथांना दोननाय। दा बेनिखाय आङो खावलायदों फैबाय थानाय समाव आरोबाव बेनिख्रुइ मेचिप मोनसे आन्दलन बायदि जों मावनांगोन। अब्लाना जोंनि बिजोंखौ गोलाव सम फोथांना दोननो हागोन। आं बेखिनिखौ बुंबाय। दुलाराय जोंनि बर' माहारिया जोंनि रावखौ फोथांना दोननायाव खामानि मावथों। बे खामानि मावनो थाखाय जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिया मेसेन्जार हिसाबै खामानि मावनांगोन। आरो बेयाव बाहागो लानाय बर' साहित्य सभा जिल्लानि आफादगिरि आरो गासै बिबानगिरि आरो फोरोंगिरि नोंथांमोननो आरो दिनै साइकेल रेलियाव बाहागो लानाय गासै मावथि नोंथांमोननो आरो फरायसा बिथांमोननो आंनिफ्राय साबायखरखौ जासिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।